जानायसो मा जाखो माने आर्टिस्टबो दंबावो नालाय ओंखायनो आं सानदों मानसिफ्रा थांजेनबायब्ला दा उसुबिदा जागोनदां सानदां जेबो जाया आं खनबावसै होमबा ना डायलग होनसै गाज्रिनो हनै सोरबा सोरबा होफेहरलाबायो आं मा खालामदो ओरैबा ओरै जेबो जाया बिदियावनो बेदरखौनो मोजां मोनजाला आङो फैगौ मागदानाव सानैजों जुलिनि रादाय खानाया फैगौ बैसागाव सानैजों जुलिनि रादाय खानाया देग्लाय जानाय नंला गायनो मोनाखै माइखौनो गायनो मोनाखै देग्लाय जानाय